भारतीय जनता पार्टीनि हागतर आजुकफां मोजां जेपि नाड्डानो त्रिपुरा हाजोआव लामजाक सगो हास्टेनि ज तलुकुरक भारतीय जनता पार्टीनि हागतर आजुकफां मोजां जेपि नाड्डानो त्रिपुरा हाजोआव लामजाक सगो हास्टेनि ज तलुकुरक अबनो पुइला 28 आगस्ट सालमारिबो त्रिपुरा हाजोआव फाइ दंग हागतर बिजेपिनि आजुकफां मोजां जेपि नाड्डा आबोनि बागै फाइनाय 29 आगस्ट सालमारिबो TTAADCनि खुमुलुंग क्लाइजाकनाय कायसा कट लुकुथुम पान्डा अ लुकुथुम पान्डाबो हाजोनि ज तलुकुरकनो फाइ मानजाकनानि बागै साख्लाय मुं रोजागो आबाय मुंखो हाजो बिजेपि कमिटि